आबौ नाथुरामा जुदि खोनायोब्ला, जुदि निउसखौ नायदोंब्ला, बिथांनि बेटार आन्डारस्टेन्डिंनि थाखाय आबौ हिसाबै मोननैसो बाथ्राखौ गोसोखांनो नागिरदों। बैसोबो जाबायथ' बावगारनोबो हानाय। बिथांनि न'आव थांनाय जिथु सिसि ब्लकनि लामा, बेखौबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो जानाय। नोंथाङा जाय हाग्रामा महिलारिखौ दिनै बिथांनि स्पेसियेल जानो थाखाय जोबोद बाख्नायदों, बिथांनि 17 बोसोराव खिन्थु नोंथांनि लामाखौ बानायनानै होआखै। बयबो मिथिगो, बस्थायाव आलु गेसाव थायोब्ला मोजां आलुफ्राबो सेवलाङो। जेखेना आलु गेसावफोर दङमोन, बिपिएफआव ज' थांजोब्बाय। गतिके इउपिपिएलनि थाखाय बेनिख्रुइ मोजांसिन खबर मा जानो हाबावनो? এই जे नाथुरना थायोना, बिथिं बारलाय बिथिं बारलाय। दिनै सासे दैदेनगिरिनि बाथ्रा जों खोनादों, जाय मानसिया मोनसे पार्टियाव माब्लाबाबो थाफेराखै, मानसिनि नामदो, खोथादो आरो खामानिजों जोबोद गोरोबथारो। खैराबारिनि नाथुराम बिथाङा नै साननैसो बिपिएफआव थांनानै, माने नाथुरना नालाय बिथिं बिथिं बारो, थिग गैया, बिपिएफआव सानबेसे थायो थिग गैया, गेरेन्टि। दा बिथाङा बुंदों, खैराबारि समस्थियाव जेबो खामानि जायाखै। एक नाम्बार बाथ्रा, आबौ नाथुरामा जुदि खोनायोब्ला, जुदि निउसखौ नायदोंब्ला, बिथांनि बेटार आन्डारस्टेन्डिंनि थाखाय आबौ हिसाबै मोननैसो बाथ्राखौ गोसोखांनो नागिरदों। बैसोबो जाबायथ' बावगारनोबो हानाय। बिथांनि न'आव थांनाय जिथु सिसि ब्लकनि लामा, बेखौबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो जानाय। नोंथाङा जाय हाग्रामा महिलारिखौ दिनै बिथांनि स्पेसियेल जानो थाखाय जोबोद बाख्नायदों, बिथांनि 17 बोसोराव खिन्थु नोंथांनि लामाखौ बानायनानै होआखैमोन। आरो बेखौ बेखेवनो थाखाय नोंथाङा सोरखौ लिंहरदोंमोन, बेखौथ' बुंथ'लाबाबो जागोन। नोंथांनि भिसिडिसि कुवेरकुसियावनो नलेज सेन्टार जादों, हेन्दलुमनि अफिस जादों। आरो इन्टायार खैराबारि समस्थिनि बाथ्राखौ बुङोब्ला नोंथांनि मेम'रिया एसे शार्प जागोन बायदि मोनदों। खैराबारि कलेजाव कलेज बिल्डिंखौ लुनो 1 कौटिखौ सोर होखो? मानाव प्रमद बर'। नोंथांनि थगायसुला हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव खैराबारि कलेजखौ नायनांगोन होननानै सानसेबो सानफ्लाङासै। अजस्र लिस्ट दोङो, मोननैसो बाथ्राखौल' आं थाब थाब बुंनो नागिरदों। आबौ नाथुराम बिथां, आबौ खोनासं, खैराबारि बाथौ मन्दिराव सजित नार्जारि अडिट'रियामखौ सोर लुखो? खैराबारि आन्सलिक बाथौ मन्दिराव जे जिमनि खामानिखौ सोर मावखो? बेनि बादैबो खैराबारि समस्थिनि आन्दाराव नयथा भिसिडिसि दङ। मेक्सिमाम भिसिडिसियावनो नलेज सेन्टार गायसनजाबाय। आबौ नाथुराम, आरो दंबावो, खोनासं, स्पेसियेलि आबौ नाथुरामनि थाखाय दै। बिपिएफ आबो आं दहायनो बुंदों, बारा बिसासाव लानाङा बिथांखौ, थिगबो गैया, सप्तासेयावनो पार्टिबो सोलायनो हागौ। गोबां अमानि फार्म बै समाव बनायनाय जादों। अमानि फार्मखौ दोनथ'बाय, बोराय मानसि बारा गुरुत्तबो होआ जानो हानाय बिथाङा। भुयाखाटआव हेन्दलुमनि अफिस जादों, भुयाखाट हाइ स्कुलाव स्कुल बिल्डिं जादों, बर्मननि भबन जादों खैराबारियाव, भुयाखाट बाथौ थानसालियाव कमिउनिटि टयलेट जादों, सिनाकना हाइ स्कुलाव कमिउनिटि टयलेट जादों, खैराबारि बालिका जिथु स्कुल दङ बेवहाय आर्ट फिलिं जादों, आरो गोबां आर्ट फिलिं जादों। आबौ नाथुराम बिथाङा मुखस्थ' थानाय नङा, बोराय मानसिथ' बोरायबाय बिथाङा। खैराबारि जिथु डेभेलपमेन्ट ब्लक, लोमसाव दैमारिया गोबां बोसोर इएममोन, नाथाय बिथाङा डेभेलपमेन्ट ब्लक अफिसखौ बिल्डिं बानायनो हायाखैमोन। जोंनि सरकारनि समाव बानायदों। आबौ नाथुराम, मानो बावगारदों नोंथाङालाय? जोंनि सरकारनि समाव ब्लक अफिसखौ नोंथांमोना नायनो हागोन मिडियानिफ्राय इनभेस्टिगेसन बा इनकुवारि खालामोबा। आरो बे भिडिअखौ आबौ नाथुरामनो देखायना हो, जोबोद मोजां जाबाय बिल्डिंआ। आरो गोबां माने गोदान गोदान इनस्टिटिउसनफोरा बेवहाय जादों, गोदान गोदान बिल्डिंफ्रा जोंनि समावहाय। आंनियाव माखासे लिस्टफोर दङ, पेज मोनथाम मोनब्रैसो जागोन। आबौ नाथुरामखौ आं गुरै खावलायनो सानदों। नोंथाङा साननैसो बिपिएफआव थांनानै नोंथांनि जाफोर मर्जादा, खमसे खम बेखौ फाननानै लानो नाङा। मानसिया मोनसे मर्जादा थायोथ', आरो बैसोबो जाबाय, एसे लास्टआव जोबनाय फारसे जाहाथे मोजां खामानि मावलाङो। प्रमद बर' बिथांखौ रायबानो नोंथांखौ रायजो राजाया मोजां मोनसिनगोन होननानै मानो सानदों नोंथाङालाय? नंगौआथ' नंगौ। आबौ नाथुराम बिथांनो आं दा वाट्सएपाव हरगोन। आं बिथांजों फनावबो रायलायो गेजेर गेजेर। आं हरगोन गावनो। मोनसेल' खावलायनाय, बे आबौ बैसोआव जाहाथे बांसिन डिप्ल'मेसि बा बांसिन डिप्ल'मेटिक राजनिति खालामा, आं गुरै खावलायदों। Thank you.